भारत हाकतनि पुइला होम मिनिस्टर सरदार वल्लभभाई पटेलनि भारत हानि बागै नुगमानि इमांनो मन्त्री बख्र नरेन्द्र मोदी मुखथां खलायका हाइहुनि साका बीजेपीनि आचुफां जेपी नड्डा बिनि कखंखा भारत हाकतनि काइसा नांखुंमानि बेदेक जम्मू काश्मीर न केबो सगा गैमानि तै आसामुंग न वल्लभभाई पटेल चेंसावरि मानि ताबुक आबनो मुखथां खलायका मोदी बतेबो साका मोदीनि हापां नायकुलमा जरानि सिमिन भारत हानो किरिजागो पाकिस्तान मोदीनि हाबा नायकुलमा जरानि बिसुअन नैजि जरानो रुगुइनो सैजाक @20 बिजाब काइसा कगलामनि तांखर स्रामखा देलिव स्रांसाला कग नारगना थांतिनि नद्दा साका हाकतर गनांगनो काइसा काहाम तंखर काहाम केरंते काहाम हाकतर नायकुलनो तिजिनो सरदार वल्लभभाई पटेल सामंग तांगमानि आबनो ताबुक मुखथां खलायका मोदी बीजेपी बोदनि तुइदुल मुंबईनो काश्मीरनि हापां 2019 बिसुअ काहामनो ओंखारि मानखा आबुनि बागैनो काश्मीर हास्तिनि बिनि साइसुंनि केरंनो याकरि केन्द्र बै नायकुल जाका हास्तिनि सलाय जाखा